Kigan hei mabdi dah juga. Mami pindah. Pada Sonali pindah. Sonali. Happy birthday to you. Boleh kan dia bina kek dia deh. Bisbang kan enggak usah lah. Kulumbai, gaskubang ni gasukar bani fe kulumbai kazasurbai. Tayo jeng mana dia na sambi. Tayo jeng K'Kराझाराव दंफैयो आरो ना. दहायनो फैदों ओमफ्राय डक्टरनावहाय चेकआपआव फैदों आरो ना माखौ लाबोदों ओमफ्राय थांबाय डक्टरनि चेम्बारावहाय दसे नेबाय माबाय साहा लोंबाय मामोना डक्टरा ओंखाम जादोंमोन नालाय ओमफ्राय जाय नायबाय मुलि लाबाय बिनिफ्राय आरो हस्पिटालाव थांबावबाय आरो ना बाय'प्सि टेस्टनि जिहेतु मानि बाय'प्सि टेस्ट खालामदोंमोन इयो मोनाखैमोन नालाय 15 दिननि उनाव मोनगोन बारा जाबाय माबायाथ' थारिखाथ' बेखायनो सोंदोंमोन आरो ना ओमफ्राय जाय मा होनखो दिनै जाय मोनालायनो साननै सानथामल'सो मोनबावगोन जायनो फन खालामगोन आरो नाम्बार लाबोखाबाय आङो नायलांबाय थादो लोगोफोर दायो सैमाया खालुआ साइसथार ना बैथिंजों साबोबाय जों गारि दोनदों नालाय ओमफ्राय जाय सनालिनि बार्थडे दै लोगोफोर खिन्थु आंबो भिडिअखौ आपल'ड खालामै मेरला टाइम जासिगोन आरो ना नानिनि बार्थडेआ माने बारग'लांजोबसिगोन बैयो मालाय रिल्स बानायदों मानसिफ्रा नै सिख्लायफ्रा रिल्स बानायदों आरो ना सनालिया थाबायलांदों बार्थडेनि सनालिया जेबो मोनलानो आरो ना बेरायनोल' मोनसिगोननो माबायदि सनालि मोजां गौराङा मोजां मोनथारदों नामा सनालिया बेरायनानैलाय गोलैगोनबा थङा थाबायलांथारदों बियो गोलैबायसो दा डायमन्ड सेन्देलखौ गाननानै दुगि थाबायलांथारदों नै सनालिया ओमफ्राय बांसिनानो मिनिमाम सेंग्रा सिख्लाल' फैयो आरो ना बेखायनो उन्दैफोरखौ लानानै फैनोबो बालायलाङो नैयाव बर्ड दंमोन खिन्थु दायो बर्ड गैला आरो ना लोगोफोर बर्डखौ बोखारबाय मानोबा बोखारखो मिन्थिला ओइ माया फैगौ गेलेनो लुगैनो हाथारलाय खारलांथारबाय माथो जि खारलांबाय सनालिया र' गोलैगोन अस्थाखा गोलैनो लुगैदों बियो नैयाव गाखोफैदो नै बेयाव हनै गोलैगोनबा हाब्रु दं दा इलाथो नायखाया दा नुदों दा गाखोनायखौल' दा होनदा बोरैबा गोग्लैबाथाय सेस जाखागोन होनखाबाय आं नायदो लंपेन्टआ नायदो सेस सामफ्राय बाजोब्बाय नै साइसखा बैयाव गाखोजाया गिसि गोजाजोबसो हेपि बार्थडे टु इउ सनालिनि हेपि बार्थडे टु इउ बार्थडेया बेनो केक गैया दे मिन्थिबाय केक गैया मिन्थिबाय सनालिनि बार्थडे दिनै सनालिजों आंजों नै सनालिनि बार्थडेनि हेपि बार्थडे टु इउ सनालि थाख्लाबुरि ओंखारसै आंथ' मिथिखाया गोलैगोन थंयानो लाजाखै आरो दैखौ नायनानै गेलेखारा दैयाव बारसावलांजोबगोन बियो दसे बेयावनो सान्दुं बिराद गोसाथारसै बेलासियावसो मोजां जायो दाबो 3ता जाजोबाखैना टाइमा बरिंनो नै सनालिया बैयावसो गाखोयो आरो ना सनालि आंबो गाखोयो सनालि आंबो गाखोयो अबाय गाखोदों नुवाखै सनालिया र' खुब्रा सनालि मैं भी उठेगा सनालि टाक्लाबुरी माजोंनो भिडिअ हमना होफैलाय मामिखौ भिडिअग्राफार खालामनि औ आं गाखोनो जायोना गाखोजाया वाव र' सनालि मानसि सनालिनि बार्थडेनि आयौ खर'जों गिदिंजोबो माथो होनना दे आरो आंबो गाखोग्रा लाय गालिनो नागिरनो दा माना गाखोग्रायानो हाब्रु गोजाजोबबाय
खालामसै गाखोनानै बिनो अब्ला अमा गाखोहैबाय होननाय दंमोन दा बे लेथ्रा गोजान हौवासो जाजोबगोन दा हा मोजां नङा साफा बैसिं थांग्रा माया बैसिं थांबासो नुयो मोजाङै Minina Twiswi Sonalini lang dinis kakabit ang Twiswi ginane. Beriba dalala deh ginane. Sonalini son. Minina nas ngerbay nama ya. Tidak, bocin gila selama ya. Tidak. Kali kemana? Hapur kuna ya deh bina Sonalini dongkar kapau juga. Roll gue. Sonalini sweeter terplay. Kiga, pito. Bocin tangsi lebra pito. Mencuri kakabit ini nama. Nah, jadi bocin tangsi. Bocin restoran restoran. Mau jadi rahul. Nah, mau jadi lah Sonalini. Hati ya ini pernah. Ayo koras gue dong jadi aja Sonalini kicing pahlawan ane. Boy lah lihat dong tuh. Boy dah boy. Hasu ya. Kila deh bapak udah jeng pergi sini. Sautal pun dengan kamu nane. Tiga kali. Naga. Wadah gue. Ayo Sonalini kicing nanti. Raga pula baju. Had drama mi hasu gitu loh. Ayo si kurang terlalu berminina Twiswi kan dia si birthday ni cake nanggo cake hane mama bigas nih Sonalini abis mana. Sampai Kokrajharaw fैखानांगौ नालाय सिगाङाव हाय दिनै बेखायनो लांफानोसै खेबसेनो बे गौराङाव बेरायहोबोनोसै बार्थडे सार्थडे जेबो गैया बेखौनो बार्थडेनि होननानै बुंनांसिगोन उपाय गैया नङाबा उन्दैया दावराव जाबाय थागोन होननानै उन्दै मानसिना थगायबाय जारलासो लोगोफोर सोर दा लोगो मोनफिनगोन मोननैसो रिल्स बानायलांनां नै सनालियाव गेलेनो लुगैदोंनो इयाव एक्सट्रा फैसा लायो आरो 20 थाखा मोजां मोनदों सनालि गेलेनानै बांद्राय जाबाय मानसिया उनावसो थानांगौमोन बेलथायनो हानाय नङा नामा गोलैगोनबो नांगोन खर'आवहाय बांद्राय बुरजा जाबाय मानसिया सामथायबाजोबबाय लंपेन्ट आरो सनालिया मालाय जि बेरायबाय जि गेलेबाय सनालिया मालाय बार्थडे नालाय जालायो आरोना सेंग्रा सिख्लाफ्रा ज' ज'नो लोगो हमफैदों मालाय हनै मबाइल सिखलायदों गोसोना लाइन मारिदों डाबल मारिदों दान बेखायनो सिखलादों मबाइल ओरै साफा सेंग्रा सिख्लाफोर नै जुम खालाम देखायजोबना नोंसोरनो बिमा बिफाफ्रा सोरबा नुदोंबा होनो हागोन दे दा खारलांलाबाय गथ'आ गोलैनो लुगैदोंलै बेयो अयथासार खारलांलाबायबाय ओमफ्राय नै बर्डआनो बावसो दोनफैजोब्बाय हनै बेयावसो दोनफैजोब्बाय बर्डखौनो सालायहोला दाना दै गैयैखाय सालायहोआखैमोन मेन रिजन नायबा दैज्लां जाबायना बेखायनो सालायहोसिगोन आरोना बेलासियाव आरामनो ना ओइथिंजायथ' थांजाखाया लोगोफोर सेंग्रा सिख्लानिल' आद्दा नुखागोन ओइथिंजाय सिसि केमेरा दंलै बेखायनोसो भाइरेल जाखांबाय सेंग्रा सिख्लाफ्रा नै बर्डआ इयाव थाजोब्बाय बैयाव आरामथारमोन मानसिफोर दं मालाय केकखौ आं जाबाय गेलेमोन आमफ्राय लंपेन्टआल' मैला नांजोबनायखौ लांफायाब्रा गालांगोन दा हरैजायसो जानांगौमोन मोखाङा सान्दुं नांगोनदां फाग्लाया खिबुआ गैला बेना दुबुजोबसिगोन खेनसे एक्सप' जानायाव स्टेट बेंक खाथियाव फैसाखौनो थुब्ला ओरै स्कार्ट खालामनानै भिडिअ बाज्ल'नानै सनालिया फैनो थांसै नों थाङा
थाङा थादो होमबा टाटा बाय बाय देनां मेसेङाव बाफैजोनो जों फै देनां थांफिनसै जोङो नै हनै सनालि थाख्ला बुरिया खेनसे गाखोनानै फैयोलायनो फैदा गाखोना फैदा गालांजागोनबो नङाबा जोंजों फैनि नै बिस्रा दहाय आं गाखोनाय बायदि जि गाखोदों गाखोफादों बिस्राबो खर' गिदिंजोबोसो बेयाव गाखोबा खर'आ बोरैबा मोनजोबदों आंहा बिसोर मोनायाव सोर सोर गिदिङो ना फैदो गोलैगोनबा बोरैबा गोलैबा सेस नों गथ' दै गैयाना बेनि थाखायनो मेन रिजोना बर्डआ बेनि थाखायनो माबायाखै बेयो सालायहोआखै दैया एसे बुंजोबबा सालायहोगोन बर्डखौ A few moments later. नै लोगोफोर लामा ससेयावहाय नैबे मा होनो गसकाथा ना मा होनो बेवहाय दाउ नायदों हनै मे बेसेबां होनदों माथामजों 400 ग्रोबनि हरदों होनदों बेसेबां होनदों गावस्रालाय ए 50 थाखा खम गोलैहैनोसै आरो बेसेबांबालाय हरगोन एसेबो खम खालामा होमबा लादो लायोबा लामा ससे फैनानै माया दहाय दाउ नुलांदोंमोन नालाय बे दाउखौ बेखौनो लांनो होननानै बुंदों आरोना मासे 150नो ओमफ्राय माथामजोंहाय 400 बिदोंमोन माया ओमफ्राय दा 20 थाखानिबा हरगोन आरोना 30 थाखाल' खमायगोन फिसाजोनसो नामा होनो लानोसै लानानै थांगासिनो दं आरोना आं गारि सालायनायाव भिडिअ बानायनो हाया गियो आं स' थांबाय थानि लोगोफोर बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन दे 2000 years later. नै लोगोफोर सनालिया फाइनालि बार्थडे खालामनो मोनमारसिगोन आरोना नै सनालि मोसाहारिल' लिरबाय दे हेपि बार्थडे सनालि लिरासै मानोना पारमानेन्ट बानायखानाय केकसोमोन बानायासो होनना बुंदोंमोन नालाय आयै इलाथो दे जेबो नङा नों दलद थाब्रा नों दलद थाब बार्थडे गाला एसेबां दुस्थामि जानो नाङा ना गानला दोनथ'दो फाइनालि लोगोफोर सनालिया बार्थडे खालामनो मोनसिगोन आरोना बेयावनो ओरैनो हातलाबायनानैल' होनसै माबायदि नुदों लोगोफोर सनालिखौ बयबो बार्थडे उइस खालामहरदो ब्लेसिं खालामहरदो सनालिनि बार्थडेनि थाखाय औ दादा बानायगोन दा बेखौहाय बेनोसै आरोना लोगोफोर रेडि जाबाय नै लोगोफोर हानोसै केकखौ दे गौराङा माबाफोरखौ मारै माबायो आंथ' मिथिया बेखौ मारै बानायो र' आङो दोननो गैया सोरखौ दे हाद' बार्थडे गाल बेखौ आं लागोन ना दे सनालि हेपि बार्थडे टु इउ बै लेखाखौ बख'बानो जायोमोन हेपि बार्थडे टु इउ गड ब्लेस इउ नङा सनालिनि बार्थडे लोगोफोर बार्थडे नै जेबो नङा खोबदो गैया aku dasarगासिनो सेस अबस्था गाज्रि खालामजोब्बाय सेस आयु रागा जोंबाय जिदि बै माबाखौ सारना होजोब्बाय बिदियाबो केकआ नै माब्रै जाजोबखो मामि फैदा सनालि फैदा बैखौ बोखारना गारनांगौ गोरलैखौ आइ लान्था सनालि मा जाजोबखो बेलाय सनालि मा जाजोबखो बेलाय फैदा सेस जाजोब्बाय नै लोगोफोर बार्थडेआ जोब्बाय सनालिनि बार्थडेनि जा गोथाव केक जाबाय जोङो लोगोफोरनि केकखौ जानि र' एसे बे क्रिमा जेबो नङा ओमफ्राय नैबेसो एसे बोखानांसिगोन नै सनालि 60 years खालामनो बिजाना जिर' लाबोदो होननाय खालामदों जिर'आ सिगाङाव होनो लाबोदोब्रा जा साइज नुदों नै केकखौबो गुफुर गावदां मोजाङै 60 बोसोर जाबाथाय बे जिर'खौ नांखागोन जा साइज नुदों नालाय केकखौबो गुफुर गावदांनो
गावनि बार्थडेआव मासेबां जाखो मासेबां जुस लोंखो मासे गोथाव जाहोदों जाखो सनालिया गावनि बार्थडे हनै माबा उलु उला जालांजोब्बाय सनालिया मा जाखो आयु गोथाव मोनासै खोमा गोथाव मोनासै दा हनै थुनिलायबाय मा मोनजाखो थुनिलायनायलाय जुसखौ लोंला नामासै आं लोंनोसै नामासै मा जाम्बिनि जानांगौ बेखौलाय बे जाजाया बेमार जायो नों जुसखौ लोंला नामासै आं लोंनोसै नामा हाब्रु गानायनि होजादों ओमफ्राय जि दावराव केक जानो केक होबाय फा एसे ना ओमफ्राय जि दावराव जागासिनो बेयो गावनि दायावनो खाजालाबायबाय रिक्सुआ रिक्सु सनालिनि बार्थडेआव केक मोनजाबायना नोङो आराम थानो दंनो जुस लोङो नोङो सनालिनि बार्थडेनि लोङोनो सनालिया मासे बार्थडे गार्ल जालायलायदों आबा मासे गोथाव जाहोगौ सनालि नोंलाय दिनैलाय आंखौलाय केक जाहोबाय जुस लोङो अबस्था गाज्रि बार्थडे खुंग्रा ना सनालि रेक्सुं दे आंखौ बयबो बार्थडे उइस खालामहरदो होनदो बयबो बार्थडे उइस खालामहर होनदो होनदोरा जानाय लोंनायल' नुबाय सनालिया देनजारखा इयो थाख्ला बुरैया